BIEO रां थगायनायनि दायाव 3 सुबुंखौ हमदों। रां खामायनो आथिखालाव गोबां सुबुंफ्रा बायदि हाबा मावसै। बेनि गेजेरावनो खायफा थगायनानै रां आरजिनायनि सुबिदाखौबो लायो। बेबादिनो 3 सुबुङा रां थगायनायनि दायाव हमजादों। गुवाहाटीनि अदला-बाख्रा ओनसोलनि बे दायनिगिरिफोरखौ हमो। मिथिनाय बादिब्ला बे दायनिगिरिफ्रा येस मानि मुंनि मोनसे प्राइभेट कम्पानि सालायोमोन, जाय कम्पानिया बेंक बादि रां जमा दोननाय आरो बख'नायनि लेनदेन खालामो। बेबादिनो बे कम्पानिनि CEOआ बनामालि हाजरिका, ब्रान्च अपारेटर मेनेजारआ रजत दास आरो एसिस्टेन्ट CEOआ रिंकु सइकियामोन। नाथाय 3 मावख'आरिफोरा बे समाव पुलिसनि आखायाव थानांबाय। मिथिनाय बादिब्ला बे कम्पानिया गावनि खोथा होनाय बायदि कास्टमारफोरनो जेबो मुलाम्फा होनो हायाखै, जेराव कास्टमारफोरा मुलाम्फानि अनगायै खहासो जानाङो। बेखौ लानानै कास्टमारफोरा पुलिसनो मिथिहोयो आरो लोगो लोगोनो पुलिसआ बिनि सायाव आयेन बायदि राहा लायो। लोगोसे मावख'नि CEO, अपारेटर मेनेजार आरो एसिस्टेन्ट CEO 3खौबो हमनाय जायो। मख'नो गोनांदि बे कम्पानिया RBI आरो SBI जों गनायथि होजानाय नङा। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।